जानायनि माने दाउ बेदरखौ बेबायदि लायाव जायोबा माने बिराद टेस्टि जायो आदसा बे आरि खोथाया नङा होमबा आदसा आदसा गोदो गोदाय बेबायदि सोलिबोदोंमोन आबौ आबैनि जुगनिफ्राय दिनैसिमबो जों बेखौ गाराखै आरो थिग আছে गासिखोमालै गय खावग्रा बिसोर गासिबो सिख्ला गोजासो दे सोरबा बुकिं खालामबा बुकिं खालामनो हागोन बिसोरखौ नैबे जाहैबाय सिख्ला बिमा बिसोरो जाहैबाय सिख्ला उन्दै उन्दै आरो ओमफ्राय दं सोरबा सोरबा लानाय लादों नै बे जाहैबाय आफादगिरिया नाथुर बेबायदि लावथि मोनगोन नालै नोङो नायनि र' एकदम लावथि लायै लायै रेडि सोरनि आखाया सिदा सोरनि आखाया खेंख्रा एबार मिथिसिगोन दा ए बेंला जुखाबाय ओइ बेंलाय बें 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 मा नामखौ होना गाबज्रिब्रा नाम दोनाखै नामबो दोननांगौ ना बिगुमाया थाब फै नै हाथारलानो मानसिया हा नैलै नै ओरै खारबोनोसै नै बेखौ ओइ नोंसोर नायहैगोन आख' र' आं थांनि र' दे आं थांदो र' खिथा दे ओइया बोरजा थानो होनो हा कुकुरा अ बेनो जाबाय आखाया लबारानो जाबाय हाग्रा गोजा अबाव मोनोलै गैला लावसि गोजा लाना थाबाय दाउ मासेयानो बुथारनायलै बिसोरो ए राम इयाव हाबदोंमोन नामा इमान हाग्रा बारियाव बोरै मोनगोनब्रा बे सैमा दाउ सोनो रोङा धर बोरै खालामखो अबे खारदों बेयावनो हाबदोंमोन माबायावसो दाउजोल'सो खारबोदों गैला फेलें जाबाय दाउ होसोनाया ओरैनो होसोगारजाबाय एथ' बुरजा मानसियाव मासेबो दाउखौनो हमनो हादिया मा जाबावनोसै बेलाय आयदा गैया होननासो बुंनांसिगोन दा जोंखौहाय खिथुखौनो मोनस्लाबासै लरग' फैबाय आरो जालाना दाउ होसोग्रा नै बिसोरो दाउ हमग्रा मानैबो सेब माथाम जाबाय मोनिया मासे गावबानो खारस्राजोबो ना ज' थानाय ना आरो हाग्रा बारि खिन्थु मोनासै गावजों दालाय खावला सिबला सोरबा दाय हमलाबाय थाबाय मानै माने नोंसोर दालाय अबाव मोनहैनो नागिरबावगोन मानै मासे मा जाबावगोन दा दहायसो मा जों बैयाव नुखानाय थ' होखाबानो जों मोनोमोन माथो बेलेंसोमोन बेयाव होसोनायखौ बेखौनो बायदि नुदों आङो बे नङा
सोरना गैयालै मोनासै होनना मा खालामबावो दा सोरबाबा खिन्थाहरगोन खोमा खामानियाव माथो दंबावो होनदोंमोन फिसासोबा दा बेखौथ' मोनला हनै बे हाग्राफोर बेनाव होसोना मोननाय नङालै गैला खारलांजोब्बाय दाउआनो मा जाहैबाय जोङो माबानि ओंखाम गोरलैनि दाउ होसोनो फैदोंमोन एकदम हाग्राखौ नुनानैनो आं सानखादों हाग्रायाबो जाबायदि रोजा ओरैबो हाग्रा न' मानैबो होसोबाय मासेया ओरै साहाखै खारलांनाय बेबो हाग्राखैजाय माइ गेजेरजों थांदोंमोन ओरैबो हाग्रा आखौ जों ओरैजाय खोलाखै फैबाय बेयाबो मासेयाबो गैया मोनासै दा आरो अबाव दंबायो दाउआ मिथिला बेयाव जुदि जायाबा मा जागोन एसे ट्राइ खालामबावनोसै आरो अबावहाय मोनो नागिरबावनायखौ बेफोरदि नाजाबावनोसै मासेखौ नुथ'वाखैनो मासेया खारबाय खिन्थु ओइसिनाबो खारबाय गिदिरा खारबाय अबाव थायोथाय फिसाखौ होसोआखैनो होसोनाय फिसायानो गैखाला गैला खारजोब्बाय दाउआनो खारजोबखाबायनो खारनायालाय जमासो थाखानायालाय गावदोंना गावाखैमोन नोंलाय गावदोंलै नाङाखैनोलै बे दाउ बिगोमा नामा खामा माथो एसे नागिरदों होनना बुङो मा जाहैबाय दाउखौ होसोना मोनैनि सोरबा सिन्था जाबाय खोमा दै ओरै सासे सासेया फरायलाय सासे नैबे जाहैबाय गावग्राया बिदि खिन्थु गोरोन्थि जायो मोनैया बिनि थाखायनो जादों बेंग्राफ्रानो थिग नङा खौसोनो फोरोंनांगौना नोङो ना माना खौसो फोरोंनांगौना बे गांखौआनो जा आथिङानो जाथ' फोरोंथारनांगौना इयो माथ' खारनो हानाय नङामोन ना ओमफ्राय अबाव मोनखोनो दाउआ गैला ओमफ्राय मा जागोन दा मिरामिस सासेया नै आंनि उनावहाय बेबो रायजानो गिखांबाखै उनावसो थाहैबाय मानसिया रायजानो गिदिंबायदि मोनदां बेखौहाय जायखिजाया दा मा खालामबावनो दाउखौथ' जोंखौ नागिरनो दायथ' हरबाय दाउखौबो होसोबाय मोनासै खारजाबाय आरो हाग्रायाबो जाबायदिखा ओरैबो हाग्रा मुथथे खुनु मोननायनि चान्सआवनो गैया जे खारबाय मोनखानायनि खुनु चान्सआवनो गैयामोन आरो माने गावग्रायाबो मा जाहैबाय एसे गावलुना हरबायना बेसेरा दा बेखौ मालाय माथो दुसि खालामबावनो गावदोंमोन बेसेरा बेबो नाङासै दा मोनासै दा आरो जोंखौबा दा ओजोंहाय थांबाबा दा मा होनगोन बेखौथ' मिथिला जायखिया थांनानै जों एसे खोनासंहैग्रोनोसै बिसोर मा बुङो जोंनि सायावहाय दाउ लांनो हरनायखौ जोंथ' लाबोनो हादिया बिसोर जोंखौ मा बुङा बेखौ बिसोर खोनासंहैनोसै आरो बिनि उनावहाय मा आइटेम लानाय जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै आरोबाव मोनसे खोथाया नैबे खिन्थु थांनाय मैयानो माखासे खरसा खालामबाय बेयावनो माखासे जानाय लोंनायखौ आंनिबा बाजेटखौ खालामनानै लाखानांगौमोन आरो माने हरखाब माने बेफोरबायदि डिसिसन लानायाव लकेल दाउ जागोन होननानैथ' बा सोरनिबा न'खरावथ' हमनानैबो दोनखानाय गैया आरो जाबायदि हाग्रा गोजाखा जोंनि गामि एरियाफ्रावहाय टाउन एरियायावब्ला बारु एसे बेलेग बाथ्रा माने ओरैबो वाल बा लांदां लुंदां जायो जोंनियावथ' माने जेसेबां नुगोन माने सब हाग्रा गोजा बेनिखायनो माने मोननाया एसे गोब्राब जायो आरोखि जायखिया थांग्रोनोसै बिनिफ्राय फैबावनो दा ओंखारबालाय हायोबा हमना दोन बे मासे ओमफ्राय मासे बेलेग दंबावोमोन हमदो मालाय बेखौनो हमदो गैया ओरै थांजोब्बाय गासिबो बेलेग दंमोन ओंखाम गोरलैनि मुङाव दिनै जोंहा बे 3 नम्बर दन्थिपुर गामिया जोङो दहाय दाउखौ होसोनाया नै बेदरखौ एसे दिन्थिनोसै आङो बेदरा बे जाहैबाय बेखौ जाहैबाय अनलाजों दाउजों संग्राफ्रा ओरै संगासिनो बेयाव माने दाउखौ एवसिगोन जाहैबाय नैबे जाहैबाय लाब्रा बेनो जाहैबाय नै बारा गोबाव नांला जानो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय जोंना जागोन दायो बेयाव लाब्रा बानायबाय थालिर ओमफ्राय मटर आलु सयाबिन बायदिसिना मिक्सार खालामनानै बिसोर माने बिराद एक्टिभ दाउ होसोनाय संनाय खावनाय बिराद एक्टिभ माने बिसोरो ओरैजाय नैबे जाहैबाय थालिर ओमफ्राय जे जानायखौ जों नैजों आइटेम बानायदों ओरैजाय बिसोर बे लाइखौ मा बानायदों एक्सुवेलि बिसोर माने लाब्रा जानो बानायदों जानांगौ आरो प्लेट बे जाहैबाय प्लेट बेदर जानायसो बेदर जानायनि माने दाउ बेदरखौ बेबायदि लायाव जायोबा माने बिराद टेस्टि जायो आदसा बे आरि खोथाया नङा होमबा आदसा गोदो गोदाय बेबायदि सोलिबोदोंमोन आरो आबौ आबैनि जुगनिफ्राय दिनैसिमबो जों बेखौ गाराखै आरो थिग আছে गारनाय नङा सलायलांबाय थागोन आरोखि ओमफ्राय दायो आरज गाबखांनायनि उनावहाय ओरैजाय नैबेयाव जोङो आरज गाबखांनानै दायो जानाय लोंनाय लाहार फाहार जासिगोन ओरैजाय ओमफ्राय माखासे बिसोर मा जायो बैराथि खोमालै गय खावग्रा बिसोर गासिबो सिख्ला गोजासो दे सोरबा बुकिं खालामबा बुकिं खालामनो हागोन बिसोरखौ नै बै जाहैबाय सिख्ला बिमा
बिसोर जाहैबाय सिख्ला उन्दै उन्दै आरो ओमफ्राय ओरैजाय दिनैनि माने अडिटखौ बाजेट ना मा होनो बेखौहाय मैया खरसा बानायनायनि लाहार फाहार बानायबाय दं आरोखि दा बेयावनो जिरायना जागोन गासिबो नै प्लास माइनास खालामबाय दं सोरबा सोरबा लानाय लादों नै बे जाहैबाय आफादगिरिया नाथुर खुरैबो लाबावदों सोरबाया लाबानो लानो हायो आङो दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय जोंहा माने 3 नं दंसुबुर गामिया ओंखाम गोरलै जानाय आरो दाउ होसोनायावथ' दहाय फैमाल जादोंमोन बेखौ एसे दिन्थिबाय नङा होमबा ओमफ्राय ओरैजाय जोंहा दङ माखासे सेंग्राफ्रा एकदम मबाइलाव बिराद बिजि बिसोर माने जेबो मिथिया ना संनांगौ खावनांगौ जास्ट माने बिसोर टाइमाव जानांगौ बास बेल' ओमफ्राय दायो मबाइलाव माने गेम गेलेबाय थानांगौ आरो बिसोरना सासे गेलेग्रा सासे नायग्रा बडिगार्ड बायदि थाखायो माने बेबायदि ओमफ्राय आङो बयखौबो नैबेखौनो खावलायबाय नोंथांमोना नैबे आंनि गोदान भिडिअखौहाय नायनानै माबायदि मोनगोन नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा दाउआबोथ' दहायो जों होसोहैबाय दाउखौ होसोनायखौबो माने हाग्रायाबो ओरैबायदि हाग्रा गोजाखामोन नालाय ओंखायनो माने जों मोनासै आरोबाव नेक्स्ट थांनानै जोंना सेंग्राफ्रा एसे खायदा गोरों नालाय बिसोरो हमनानै लाना फैबाय ओमफ्राय आङो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो नैबे जोंहा 3 नं दनसुबुर गामिनि रायजोयैनो ओंखाम गोरलै जानायखौहायनो नोंथांमोननो एसे माने भिडिअ लानानै फैबाय आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनो मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे नोंथांमोननि नैबे ओरैजाय शेयार खालामनायनि बा नोंथांमोननि अननायावनो दिनैसिम आङो भिडिअ बानायनो खाबु मोनदों आरो माने जाहाथे फैबाय थानाय समावबो बेफोरबायदिनो माने आङो खाबु मोनबाय थायो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय ना अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन